हायुङारि मानास हाग्रामानिफ्राय ओंखारबोनानै हरखाबै मासे हाग्रानि मोसौ थैदों। बाक्सानि दावराइबारि गसाइ बिथायाव थैदों हाग्रानि मोसौआ। सैतेन्द्रजित गयारिनि गारजासालिनि आबाद फोथाराव फैनानै थैदों बे हाग्रानि मोसौआ। दिनै समबारखालि 7 रिंगासोनि फुङाव हायुङारि मानास हाग्रामानिफ्राय ओंखारबोनानै गसाइबिथा गामियाव उदखार खालामदोंमोन हाग्रानि मोसौआ। जाथाय जानाय जायगायाव हाग्रा बिफान आरो NGOनि मावथिफोरा हाग्रानि मोसौखौ हायुङारि मानास हाग्रामायाव होनानै दोनहैनो थाखाय नाजादोंमोनब्लाबो जाफुंहोनो हायाखिसै हाग्रा बिफाना। बे समाव हाग्रानि मोसौनि गोथै देहाखौ JCBजों मानाससिम लानानै थाङो हाग्रा बिफाननि सुबुंफोरा। हाग्रानि मोसौ थैनायनि गुबै जाहोनखौ पस्टमर्टमनि उनावसो मिथिनो मोननाय जागोन। खारलांनानैनिफ्राय जेब्ला बै जोंहानि बारिनिफ्राय साहाखै थांबाय, थांखांनानैनिफ्राय नेक्स्ट जा न'खरसेया ओरैबायदि खालामबाय, इसोर होथेनो रखम खालामबायना, बिनि उनाव आरो जोंहानि बारियावनो माबाफिनबाय, हाबफैफिननानै ओमफ्राय नेक्स्ट बे जा जोंनि रायजोनि मोनसे थानसालि दं, बे थानसालियाव थाफैनाय रखम नुनानै आंबो थांलायबाय। जेब्ला थांब्लाथाय बेयो आंखौ नुहुरनानै गावनो खोला खारलांबाय। जेब्ला खोलाजों खारलाङो, ओमफ्राय दसेनि उनाव जोंनि बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा बेबायदि हिसाबै बे फैदों होनबाय नालाय, बेबायदि एसे नागिरनो फैबाय आरोखि ना। ओरैनो खैथासोआव जानाय बे घटनाया? आंबो टाइमखौ नायफ्लाङासै, मथा मथि 7थासो जागोन आरोखि ना। फुंनि ना मोनानि? फुंनि फुंनि 7थायाव? फुंनि 7थायावसो। फुंनि 7थायावसो जादों? फुंनि 7थायाव जादों। बेबायदि आरोखि। बबेनिफ्राय फैदों इयो? बेखौ फैनायखौथ' जों बबेनिफ्राय फैदों, बे हरनि टाइमाव बोरै फैना थाफैदों बेखौथ' बुजिनो मोनलाना। खिन्थु जोङो नङा, बबेनिफ्राय फैखो ओमफ्राय बेसे टाइमाव फैखो बेखौथ' जों मिथिला नालाय। जोंनियाथ' मानासा खाथियावनो नङा होमबा? बे मानासनिफ्राय फैनानै बेयाव जोंनि बारियावनो नुबाय नालाय, बे नुनाय मथे आंबो नुग्राखैमोन, जोंहानि न'खरनि मानसिफ्रा नुजोब्बाय नङा। ओमफ्राय जेब्ला साहाखै थांफिनो होनना बुंदों, ओमफ्राय साहाखै थांफिननो गोनाङाव बे थांनो हायासै, मानसिनि होख्रावनाय माबायाव खोलाखै खारबोफिनबाय ना। ओमफ्राय खोलाखै जेब्ला खारबोफिनो, ओमफ्राय नेक्स्ट जोंहानि न'निफ्राय ओजों खोलाखै थांबाय, ओमफ्राय फरेस्टनिफ्राय जिबिला NGOफ्रा फैबाय, फैनानै बिसोरो होस्रां होस्रिं खालामबाय दङ। खिन्थु जोंनि सासे मानसिखौ बेयो होसोनानै एरनो नागिरदोंमोन। ओमफ्राय गया फांनै स्रें बहाय गावनो हाबना लाहैबाय। माबाया फेन्दा दुखु मोनदों आरोखि ना। ओमफ्राय फेन्दाया जेब्ला दुखु मोनो, ओमफ्राय आंबो निजिनो थांनानै नुहैबाय। ओमफ्राय आंबो बे जेब्ला उन्दुना थायो, बिसानि जोंहा बाहागिनिनो मोनसे माबा अमा बिमा ना मा, बेखौबो एरदों जाहैबाय बेयो, बे मोसौआ। बेनिफ्राय बिनि उनाव जेब्ला आं मोनहैबाथाय लासै होबोनायावनो मथा मथि जोंहानि बारि मोनहैस्लाबासै आरोखि ना। बारि मोनहैस्लाबासै। थिग जेनेबा जोंहा LP स्कुलनि ओजोंहाय सानजा डाइरेक्ट बेखौ जायगानि नामा जाबाय बुदजाम्बि होनना बुङो। गोदो जों बुदजाम्बि होनना बुङोमोन। बेनिफ्राय बे बुदजाम्बियावनो बे जिरादा हारसिंनो हारफेरजाना थैखो ना माखो एख' बुजिना मोनाखै आरोना। मा जायगा इखिनिया? बेखौ जों गसाइफिथा दावराइबारि होनना बुङो। रेन्जआ मायाव गोलैयो? हा? रेन्जआ? रेन्जआ बासबारि रेन्ज। बासबारि रेन्ज। ओरैनो बे मोसौ। ए बुन्दि बिमासो ना होमबा इयो? बिमा। बेखौनो गायखौनो बुन्दि, खायसेफ्रा सोंनाय फिननायाव एसे आखबाव बुङोना। खिन्थु मोसौनि खेथ्रआव गाय ओमफ्राय दामब्रा होनना बुङो, नङा होमबा? खिन्थु नैबे गाय। दालाय जोङो हाग्रानि जिरादखौ जों माबोरै बुजिनो, नङा होमबा? बेबा फाथालसे जादों ना फाथालि जादों बेखौथ' जों बुजिना मोनलाना। ঠিক বিমা আর কি তাৰমানে গাই না বুজাই বিখौ এইবিধ না খবৰ পালোঁ যে এটা বাইচন পাৰ্কৰ পৰা বাহিৰত ওলাই আহিলে গাঁৱলৈ। তা আমাৰ ষ্টাফ লগে লগে আহিলে, আহি বস্তুটো মনিটৰ কৰি আছিলে। তা হঠাৎ অলপ ভয়ো খালে জন্তুটোৱে, মষ্ট প্ৰবেবলি। এতিয়া আমিতো পষ্টমৰ্টম কৰিম, যিহেতু এতিয়া এইটো ৰেভিনিউ লেণ্ডত আছে। এতিয়া ইয়াত ৰখাটো ছেফো নহয় আৰু গাঁৱৰ মাজত আছে কাৰণে, সেইকাৰণে এইটো আমাৰ নিয়াৰেষ্ট পাৰ্ক বাউণ্ডেৰী যোনটো কেম্প আছে ওচৰতে, তাত লৈ যোৱা যাব, তাতে পষ্টমৰ্টমৰ তাত কাম কৰা আগবঢ়া যাব। এইটো আমাৰ ওচৰৰ পাৰ্কৰ পৰা আহিছে, নেশ্যনেল পাৰ্কৰ। আৰু বাকী এতিয়া আমি এইটো চাম, এইটোৰ নামটো এইটো বাইচন হয়, ইণ্ডিয়ান গড় বুলি কয় জন্তু।